खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं त्रिलिना बसुमतारी। गोबांथार अखा हाबाय थाना दैबाना जानायनि जाउनाव जानो हागौ रायजो राजानि खहा। जिगजिरि दैमानि हा खुरखानाय बायदिखौ लानानै गिखांनाय फैदों ओनसोलनि सुबुंफोरा। दैज्लां बोथोराव गोबां अखा हायोब्ला रुपुहि साम' हाथाइनिफ्राय सिलबारि जाला फोनांजाब लामाया बायफ्लंनानै हान्था मेला लामाया बन्द जानो हागौ। जुदि बे लामाया बायलाङोब्ला फरायसाफोरनिफ्राय लानानै हान्था मेला खालामग्रा सुबुंफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। बे थासारिखौ लानानै बाक्सा जिल्लानि रुपुहि साम' हाथाइ ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय फैदों। माखासे बोसोर सिगां जिगजिरि दैमानि सायाव गंसे आरसीसी दालां लुफुंदोंमोन। लोगोसे दैमा सौखानाय माथावरियाव हाबो होनाय जादोंमोन। नाथाय बेबायदि होनायजोंल' रैखाथि होनो हागोनखौ नुहुराखै रायजो राजा बिथांमोना। आगुनि बीटीसी सरकारा बेनि सायाव जेबो राहा लायाखैमोन। दा दिनैनि समाव बीटीसीनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा थाबैनो बिनि सायाव राहा खालामनानै होनांगौनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दाबि खालामदों। रुपुहि बे रुपुहिनिफ्राय आप टु ओरै जाला सार्कोल अफिस थाङो आरो मुसलपुर थांनो हायो बे लामाजों। ओमफ्राय बे लामा खुख्लानाय होनोबाथ' माने नोंथांमोना नुखाबाय नायनानै माने लामाया जोबोरैनो माने खुख्लाना दं आरो गोबां खुख्लाना दङ। आरो नै दा दैज्लां बोथोर फैबाय दङ। बे दैज्लां बोथोर फैयोबाथाय जानो हागौ बे लामाया थबस्र' खुख्लानानै माने थांलाय फैलाय जे फरायसाफोरा बेवहाय नैबे जोंनि साम'हाथाइ एरियायाव गंसे एमइ स्कुल दङ आरो हाइ स्कुल दङ आरो बाराजा बाथौ आश्रम होननाय मोनसे प्राइभेट स्कुल दङ। बेवहाय जोंनि खाथि खालानि गामिनिफ्राय माने फरायसाफोर लांलाय लाबोलाय खालामो। दा बेवहाय जुदि एबार दैज्लाङाव जुदि बे लामाया जुदि बायस'योबा माने थांलाय फैलाय खालामनो हानाय कमिउनिकेसना बेयाव माने माबा जागोन आरो फैनो हायि जागोन आरो। दा बेनिखायनो जोङो खावलायो दे 22 नं कक्लाबारि समस्तिनिफ्राय जोंहा सार प्रमद बर' चिफ बिटिआरनि दा बिथां सारखौ जों खावलायो दे जोंनि जि बे लामा आप टु बे रुपुहिनिफ्राय जाय जाला थांनाय मुसलपुर थांनाय बे लामाखौ माने खुख्लानायनिफ्राय जाहाथे जोंखौ प्रटेक्सन खालामो आरो फरायसाफोरखौ आरो गामिनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बाजार फारसे थांनो हानाय स्कुल फारसे फैनो हानाय बेबायदि केपासिटिखौ खालामनानै होयो प्रटेक्सन खालामनानै जों बेखौ लुबैयो आरो। आगोलनि समाव बिसायख'थि समावथ' गोबां माबाफ्रानो पलिटिकेल हानजाफ्रानो फैनानै मिटिं खालामफैदो। मिटिं खालामखांनायनि उनाव बिथांमोना बुंदों जेन बिथांमोना देरहाखाङोबाथाय जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होगोन, प्रटेक्सननि खामानिखौ मावनानै होगोन, लामा सामा बायदिसिनाफोरखौ जों साफा खालामनानै होगोन, मोजां खालामनानै होगोन। नाथाय दिनैनि समाव जों नुनो मोनबाय जे बिपिएफ दोलोआ थांनाय 17 बोसोर सरकार सालायखांनायनि उनावबो बेबायदि लामाखौ दिनै साफा खालामनानै होनो हायाखैमोन आरो दासिमबो बेबायदि अबस्थायावनो दिनै सरकार सोलायखांनायनि अबस्थायावबो बेबायदिनो दं। दा बेनिखायनो जोङो गोदान सरकारखौ जाहाथे बेबायदि जोंनि जे माबा खुख्लानाय लामा बे खुख्लानाय लामाखौ जाहाथे प्रटेक्सन खालामो, थांलाय फैलायनि मोजां राहा खालामनानै होयो बेखौ जोङो दानि बिटिआर सरकारनिसिम माने खावलायहरबाय आरो बेखिनियानो। रुपुहिनिफ्राय आप टु एकदम माने माबा मोनहैयो मुसलपुर मोनहैयो डाइरेक्ट। ओमफ्राय दा जोंहा बे जितु जोंनि पकारागि जितु सामबाजार एरिया जिगजिरि जितु बे लामा बे जितु गराखहैना जाना दं बेयाव जोंहा खाथियावनो मा दङ हाइ स्कुल दं। बेयाव माखासे जोंनि एरियानि गथ' गथाय माखासेया फरायनो फैयो। नाथाय दैज्लाङाव जोंहा बिराद उसुबिदा जायो, साइकेल सालायनो हाया, गथ' गथायफोरा जोंहा स्कुलाव थांनो फैनो थाखाय जा कन्डिसना बिराद गाज्रि। आरो लोगोसेयावनो जोंनि बेखिनि हालामनि रायजो राजा माखासेया जोंहा माने दुखु जानानै दं जे जोंहा माब्ला जे बे लामाया जानानै फैगोन। थांनाय 17 बोसोरावबो जोंहा गोलैसोना थालांबाय। देग्लाय 22 नं कक्लाबारि समस्तिनि जोंहा प्रमद साराबो बेफोरबायदिनो गोलैसोना दोनगोन नामा जोंनि लामाखौ? जोंखौ सान्थि होआ नामा? जोंनि रायजो राजाखौ नायफिना नामा? जोंनि एरिया ओनसोलखौ नायफिनाखै नामा? नायफिना नामा? जोंहा गोसोआव दुखु मोननाय दङ। जोंखौ थाबैनो जाहाथे बे लामा दोंसेखौ जाहाथे रुपुहिनि बे मुसलपुर आप टु थांनाय जितु लामाखौ थाबैनो जुदि जोंनो जुदि मावनानै होआबा जोंनि रायजो राजाया बहुद दुखु थागोन, बहुद असान्थि थागोन। नाथाय जोंहा बहुद जेंनायाव गोलैना जों नांगौ बायदिहाय थेला बोनो हायाखै, जों नांगौ बायदि साइकेल सालायनो हायाखै, गारि मटर लाबोनो हायाखै। जों बहुद उसुबिदा बहुद प्रब्लेमाव गोलैसोना दं। नाथाय जोंनि चिफ सारा दा गोदानै जितु जा चिफ सार जानाय जोंनि बिटिआरनि प्रमद सार थाबैनो नोंथाङा जोंनि बे
এই पकालागै जिग जिरि बे जोंनि उल्टा खान्दाखौ नायफैनांगौ प्रटेक्शननि बेबस्था खालामफैनांगौ बिटिआरनि सिबा खेबसे फैदोंमोन खेबसे फैनानै रायजो राजाजों कुनु कन्टेस्ट गैयाबासिनो कुनु सावरायनाय गैयाबासिनो थबैनो जायखारलांदो जोङो जेबो बिथांनो बुंनो मोननाय जायासै जों बुंनो मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन थाबैनो माबा मोनसे आसनि लागोन होननानै जोङो आसा खालामदोंमोन नाथाय थाबैनो बे लामाखौ जोंनो नांगौ जोंहा नै दिनै माखासे गादा गादि जाना दं जों गारि मटर साइकेल सालायनो जों हायाखै बहुत उसुबिदा जानानै दङ हायोबा जोंहा सिबसारा थाबैनो फैनानै जोंनि लामाखौ नायफैनानै प्रटेक्सन फैनांगौ जोंखौ जोंनि बे खामानिखौ थाबैनो जाफुंसार होना जोंखौ सान्थि खालामनांगौ स्कुलाव थांनाय फैनाय जा माखासे समस्यायाव जों गोलैसोनानै दङ बेनि थाखाय जोंनि गोदानै बे जा सिबसारखौ जोङो खावलायहरो जोंनि एरिया ओनसोलनि रायजो राजा माखासेया बहुत दुखु खैफोदाव गोलैना दं जाहाथे बिथाङा फैना जोंखौ जाहाथे बासायफैयो बिथांनि अननाय नांगौ बिथांनि जोंनि बे खामानिखौ जाफुंसार जानांगौ जोंनि खामानिया नङाबा जोंहा रायजो राजाया बहुत असान्ति जानानै थागोन साम' हाथाइनिफ्राय मुसलपुरसिम बे मेन लामा बे पिडब्लिउ लामा बे सिगांनो पिडब्लिउ जानो लागा लामामोन नाथाय बे ठेकेदारा बे खामानिखौ मावाखै दिनै बहु बोसोर जाबाय दा जों आखा खालामो दा बे गोदान बिटिआरनि सरकारा जाहाथे बे लामाखौ मोजां खालामना होयो आरो जोंनि बे एरियानि गथ' गथायफोरा फरायसालियाव फैनायाव बिराद असुबिदा जादों दा बेखायनो जोंनि बे लामाखौ जाहाथे सिबसारा बिटिआरनि सिबसारा जाहाथे जोंनि बे लामाखौ नायफिननानै मोजाङै जाहाथे मोजां खालामनो हायो आरो बिथाङाबो खेबसे खिथानि बे लामाखौ नायलांदों थेवबो बे लामाखौ जोंनि बे मोजाङै खालामना होआखै दा बेखायनो जों आखा खालामो जोंनि बे साम' हाथाइनिफ्राय बेखौ साम' हाथाइ आरो जोंहा जालाबुलगाव थांनाय बे हिलबारि लामायालागै बिराद गाज्रि जादों बेखायनो जों आसा खालामो बे लामाखौ जाहाथे मोजां खालामनानै जोंखौ सुख सान्ति खालामनानै गथ' गथाय जाहाथे मोजां थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा खालामो बिनि थाखाय आं आखा खालामो जाहाथे जोंनि जे साम' हाथाइनिफ्राय बे लामाखौ मावफुंनायनि थाखाय आं खावलायनाय जाबाय दा बेहाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेखौ कक्लाबारि समस्तियाव गोलैयो खिन्थु माबा हिसाबै असमिया आसामनि समस्ति हिसाबै भबानिपुर समस्ति गोलैयो आरो जोंनि बिटिआरनि समस्ति हिसाबै जोंहा कक्लाबारि समस्ति गोलैयो पकालागि उल्टा खान्दा दैमा दा बे दैमायानो जोंखौ बिराद हारास्थ खालामदों बेयो बहु बोसोर जाबाय अन्तत 20-25 बोसोरसो जाबाय बे लामाया बे दैमाया खुरख'नाया बे एकदम पमारा दैमानिफ्राय बे उल्टा खान्दा जानानै एकदम जोंहा हाजोआलागि खुरख'लांबाय दा बेनि बेबस्थाखौ जाहाथे खालामो आरो जों मिथिनायाव नैबेहाय अन्थाइनि पिटसिं होनो लागा जादोंमोन दा नाथाय बे पिटसिं खालामनायखौ जायाखै मावफुङासै दा बेखायनो मा कारने जे बे लामाखौ बेबायदि खालामना दोनदो जों बेखौ मिथिनाया दा बेखा जोंनि बे माबानि मनरन्जन ब्रह्मनो दा बिथाङा 2 बोसोर 3 बोसोर जाबायना द्रप सालायनाया नैबे दलङा जानायनि उनावनो खामानिखौ मावफुङाखै बेनि उनाव बिटिआरनि इलेक्सन फैबाय माबा बेयावनो बन्द जाना थादों दा बे मनरन्जन ब्रह्मआ मा कारने बे लामाखौ मावफुङासै बेखौ जों बेखौ मिथिजोबा दा बेखायनो गोदानै जाहाथे ठिकादार होनानै बे जोंनि लामाखौ मावफुंगोन खालामनानै आसा खालामो जों मोनसे गोजोनथाव खौरां केडि प्रडाक्शननि दिहुननायाव राजु कुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअआ सौफैगासिनो दं केडि प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोना बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि नयन बरगयारि
पुर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइयाव देंखो होदों राजु कुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन।